क'क्राझार जिल्ला अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि नैथि माने खुंगा नैथि कनफारेन्स बे जादों पाटगाव आनसलिकनि सिङाव माने हालां बाजार होननाय मोनसे जायगा बे बाजारनि गेवलां फोथारावनो मैयानिफ्राय 7 फेब्रुवारि आरो फेब्रुवारि बे साननैनि हाबाफारिखौ लानानै खुंनाय जादों आरो बाहाय 16टा आनसलिक क'क्राझार जिल्ला गासिबो फैजोबदों आं डिलेगेटआवबो दंमोन मोजाङै जादों आरो बे डिलेगेट मिटिङा टार्मिनेटिंमोन बिथांमोना गोजाम बडिखौ सिफायनानै गोदान बडि दाबाय गोदानै आफादगिरि सेक्रेटारि सायख'बाय बेथ' आरो माने संबिधाननि नियमखा नालाय बे हिसाबै बोसोरनैनि उन बेखौ सोलायनाय जायो आरोखि दा बेखिनि आङो खोब मोजां मोनदों दिनै बे हालां बाजाराव फैनानै बयबो रायजो राजा लोब लोब माने बाहागो लाफैदों खामानि दामानि बयबो हेफाजाब होदों बिसेसकय आङो बे खुंनाय कनफारेन्स नैथि जिथु क'क्राझार जिल्ला अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि कनफारेन्स खुंनायाव बानजाय आफादनि जिथु माने खामानि मावनाय बे बानजाय आफादनि खामानि मावनायाव आं बे बानजाय आफादनि चेयारमेन भाइस चेयारमेन कनभेनर आरो गासैबो दालाय आफादाव मावनाय बिथांमोनखौ आङो सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय माने गोसो गोरबोजों साबायखर बावो मानो होनबा बिथांमोननि नारा नाथा नाजानायाव दिनै बे क'क्राझार जिल्ला अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि कनफारेन्सआ मोजाङै मोजां जानानै थांबाय आरो गाजा गोमजायै जोंनाथ' माने नन पलिटिकेल अर्गेनाइजेसनसो नालाय जों रायजो बिनाय सेकेन्ड फेजनि आन्दलन बियो जों दाख्लैबो दिल्लीयाव थांबाय मेमरेन्डाम हैखांबाय दा जोङो गोदोनि बायदिथ' बेबायदि दाङाबाजि बा गनद्राय दैलायनाय आन्दलनथ' नंला जोङो खोब भद्र भाबै माने मोनसे ब्रेनजों सोलिनाय आन्दलन बियो बेनिखायनो बयबो रायजो राजाखौ खावलायो जों बयबो पलिटिकेल पार्टिनि लिडारफोर हान्जाफोरखौ जों खावलायो जाहाथे जोंनोबो थाखा फैसा अनसुंथाइ हरो खारन जोंहा पलिटिकेल पार्टिजों रावजोंबो लोब्बा गैया जोंहा सिमांबो गैया लिडार जानायनि जोङो जाथिखौ माने बोखांलांनो जिथु बर'लेण्ड आलादा हादोर नङागौ माने जिथु बर'आ सान्थि गैखाया माने निस्थार गैया रैखा गैया बे हिसाबै जोङो हाजासे जों बे बोराय बैसोआवबाबो जों सेकेन्ड फेजनि आन्दलन खालामलांनो नाजागासिनो दं आरो फैबाय थानाय समाव फैबाय थानाय बेलायाव जोङो जोंनि उन जोलैफोरखौबो जोङो अलरेडि लासै लासैनो जोङो लाबोगासिनो दङ बेनिखायनो जों रायजो राजाखौ गासैखौबो जों गुरै खावलायो बाहाय माने खुनु राजनितिकनि भेदाभेद लायालासिनो जों खौसेयाव फैनांगौ आरो गासिबो संगठन बर'नि जेसेबां अर्गेनाइजेसन बा आफादफोर दं जों बयखौबो खावलायो जे खौसेयै जोङो जाहाथे बर'लेण्ड बिनायाव ज' जालायनानै जे केन्द्र सरकार आरो रायजो सरकारखौ जोङो माबानानै खोमा सुनो हायो आरो जोंनि बड'लेण्ड बिनायाव जाहाथे जोंखौ साक्सेस खालामो बिनि थाखाय आङो बयखौबो गुरैयै खावलायहरनाय जाबाय आरो जों दाखालि थांनायाव जोङो थांदोंमोन ओमफ्राय दाखालिनिया बे पार्लियामेन्ट हाउस माबा पार्लियामेन्ट सेसन जनायखाय बिथांमोना खोब माने मेंनाय आरो बेस्थ' देखायनानै जोंखौ बिथांमोना बुंदों उननि बेलायाव फैदो नोंथांमोना खुनु बेला जाहाथे माने पार्लियामेन्ट सेसन जिरायनाय समाव नोंथांमोना फैनाङा होननानै जोंखौ बुंहरदों आरोखि माने दा बिनिखायनो जोङो बे दाख्लै थांनाय माबायाव जोङो बे मेमरेन्डामखौ साबमिट खालामनाय जायाखै आरो सिगाङावथ' जों खनथाम थांखांबाय बाव होबोजोबदों जोङो प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टार ट्राइबेल मिनिस्टार ल' मिनिस्टार आरो माने प्रेसिडेन्ट बिथां माने द्रौपदी मुर्मु बिथांनोबो जों होबोनाय जादों आरो बिथांनि रिसिप्टखौबो जों मोनदों नोंथांमोननि मेमरेन्डामखौ सेपारेट स्टेट बिनाय मेमरेन्डामखौ जों मोनबाय होननानै बिथाङा जोंनो रिप्लाइ हरदों आरो लाइजाम आखारै बेखिनिया मिथिया बेखौनो जों बुंगासिनो दङ खारन दा बैसोआबो बाबेनजोब्बाय नालाय एसे मेंग्लिबायबो आरो दानि इयं जेनेरेसना माने बेफोरखौ सोलोंनोबो नाजाया मबाइलजोंनो बेस्थ' थायो बिथांमोना आं ओंखायनो बयबो बे इयं जेनेरेसनखौ खावलायो जाथिनि सेन्टिमेन्ट हाबनांगौ एक्स बड' भलन्टियार फर्सआ खावसे थैबाय बुथार जाबाय बोराय बैसो जानानै थैबाय बेमार आजार जानानै थैबाय दा जोंनि मथ'आ बेनो जोङो मोनसे नङा मोननै नङा मोनथाम जोङो एकर्ड खालामबाय बे एकर्डआव जोङो जोंनि माने माबा बायदि जोंनि बिनाय बायदि जोङो बेबायदि माबा मोनाखै खारन जेसेबां फिसा मोनसे 6 सिडुलबाबो जोंनो फाइनेन्स पावार गैया थाखा फैसानि जोंहा अभाब जों हारसिङै खुंथाय बेबस्था मोनदोंबाबो जोङो गावखौनो गाव रैखाथि होनो हाया बे हिसाबै जोङो मिनि माने गभर्नमेन्टखौ जोंनो नाङा जोंनो टटेलि सेपारेट स्टेट नांगौ फुल पेजेट बे फुल पेजेटनि थाखायनो जोङो संकसनिफ्राय सथिया ब्रह्मपुत्रनि साहानिफ्राय भुटान हाजोसिम जों बे एरियाखौ लानानै जों सेपारेट स्टेट डिमान्ड जोंनि माबायाव दंखायो बेयो जों मोनब्रै पइन्टखौ लानानै बिदों जे संकसनिफ्राय सथिया
बुरलुंबुथुरनिफ्राय गंगार हाजोसिम बेनिफ्राय कार्बि आंलंनि बर'फोरखौ 6 शिड्युलाव हिल्स ट्राइब हिसाबै माने सिक्रिटि होनांगौ बर' रेजिमेन्ट खुलिनांगौ आरो बुहुमनि बर'फोरखौ रैखाथि होनांगौ बे मोनब्रै डिमान्डखौ लानानै जोङो मेम'रेन्डामखौ अलरेडि होनाय जादों आरो थारमाने